3 তারিখ সেপ্টেম্বর 2020 जों दिनै आरो त्रिपुरा हास्टेनि गदर बाय अर्थात राज्यपाल बाय कक सालान्या फाइका এবং जों बनो डेपुटेशन बगैसा उनका डेपुटेशन जों बनो कक फाइका जे ताबु थानाय 18 तारिख मेनि सिमी आरो जोंनि जिल्ला परिषद रक्षा प्रशासन नियुक्त फाइका मन नियुक्त थाय माने बिनि मेयर हयथ' 6 मासि কিন্তু आबादनि बागै जों नखा अमनि बिसिङाव जों निर्वाचन खायो हांगाय भोट नायो हांगाय जोंनि समस्त एरिया राजानि उन्नयनमूलक सामुं दाबो मथाक जाख्रिङै दंखा ओमफ्राय आबादनि बागैनो जों दिनै हास्ते हापांनो मकं साका जे दायथि दायथि अमनि बिसिङाव যদি निर्वाचन खायो हांगाय भोट खायो हांगाय खुब जागबनाय এবং তিনি एडिसि एरियानि सामुं हुमुंरक दायथि दायथिखे अग्रसरनाय अर्थात बसखांदि गावनाय अन्यदिके जों आरो ताबुक दिनै कोनो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ गै इलेक्टेड कोनो रिप्रेजेन्टेटिभ गै आबन बागै सामुं हुमुंरक गाहाम गै ताङै मिया जेहेतु सारा भारतबर्ष एमनकि पृथिबीयावनो पेन्डामिक ङै दङ अमनि बिसिङावनो भारतनि निर्वाचन कमिसन म गाइडलाइन रैखा निनि स्थानीय निर्वाचन फानोंथों निनि पुरसभा निर्वाचन फानोंथों निनि विधानसभा निर्वाचन फानोंथों किंबा अमनि बिसिङाव दङ साधारण निर्वाचन जरि दंखा किंबा उपनिर्वाचन दंखा किन्तु निर्वाचन कमिसन जे गाइडलाइन रैखा आबोबाय ताबोर जिल्ला परिषद बनि साधारण निर्वाचन खालामनो आबन बागै जों बनो कयखा जायति जायतिके निर्वाचन खायना बागै के बमन आसासखा आं स्टेट गभर्नमेन्टनो परिसिके डाइरेक्ट सानरिनाय अमन जाहाथे रायजो खालामथों अमनि बागैनो गोसि कक सालायनोबो अकायसा बिसिनि दिन कक सालायो परिष्कार आसास रैखा जे आं दायति दायतिके स्टेट गभर्नमेन्टनो दागिनाय गोसोनो एडिसि इलेक्शन केनो सासुं लरिनाय ना जे एलायन्स दं माने आबो तिनि धर्म रक्षा खायनो नांगौ ठीक दङ जेहेतु 2018 निर्वाचन जों जुट खालायनाय आसन रफा खायनाय निर्वाचन प्रचलितनि खायखा जे ताबुक जों मंको बरकजोंनो फ्री हेन्ड केरना नका अर्थात तिनि जे ताबु जुट सरि विधानसभानि जे बको निनि सीट किंबा आसन समझौता खालायनानै थांखिनि जे गभर्नमेन्ट যদিও आबो अलिखित कोनो एग्रीमेन्ट अलिखित आबो कोनो सैयाखै हाइपन बरकजोंनो कक सामान दङ जोंनो फ्री हेन्ड केरनाय अर्थात आथाय जाथायसन खायनाय मथेके गभर्नमेन्ट दङ किन्तु ताबुक जों जो धर्म रक्षा खालायना थांखिनि जों मेक्सिमाम सिटिं हांखौ हयथ' जरुङै मानो ओंनि हांगाय जों आबो एকক प्रसिडेन्ट खायनाय मथै जों थिनि एडिसि इलेक्शन सिगां जे दाबो टेरिटरियेल काउन्सिल ना माने आबो ओंनाय दा आबो ताबुक पेन्डामिकनि कारणे हयथ' भारतबर्षनि ताबुक निनि पार्लियामेन्टनि अधिवेशन आसुकमैया अब हयथ' सिगां ओंनानि सम्भावना गरै जेहेतु आरो अब निनि 125तम 66 संविधान संशोधन खायमानि आबनि मुखो तैसि खायनो नांगौ आरो ताबुक जदि निनि लोकसभा राज्यसभानि अधिवेशन खांखैथ' अब कानाय दे काया कायनो मानो आबनो गताव आबनि सिगां हयथ' निनि त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिलनि बन जत सीट किंबा जत आसन संख्या दं आबो इंयानो मानो ताबो आबोथ' हयथ' जों अमनो आसा खालामो जे 28 सीटआथ' निर्वाचन